दिनै इउपिपिएलनि थाखाय बे गरेस माने खैराबारि ओनसोलनि गरेस मानि थाखाय इउपिपिएलनि थाखाय जोबोर रंजाथाव बाथ्रा मानोना दिनैनि सानाव प्राय रोजासेनिख्रुइ बांसिन 6,000 बांसिन सुबुंफ्रा दिनै इउपिपिएलआव जुगदान खालामदों बिथांमोनखौ आं बरायदों बेखौ रायजो राजाफ्रा नुदों जे इउपिपिएलआव थांनाय 1.5 बोसोर जि सरकार सोलिदों बे सरकारनि जिखिनि खामानि मावनाय बे गोजोनथाव जादों आरो रायजोफ्रा गनायदों बेनिफ्राय इउपिपिएलनि जि निति आरो आदर्श बेखौ रायजोफ्रा पसन्द खालामदों मोजां मोनदों आरो बेनिखायनो दिनै इउपिपिएलनि प्रति रायजोफ्रा मोजां मोननाय दिन्थिनानै दिनै प्राय रोजासेनिफ्राय बांसिन बे जुगदान खालामदों जों आसा खालामदों इउपिपिएलनि आदर्शखौ मोजां मोननानै रायजोफ्रा बिदि जुगदान खालामनायनि गेजेरजों जों इउपिपिएलनि भबिष्यतआ जे खोब मोजां आरो बे जोंनि थाखाय मोजां लैखोन बेखौ जों नुदों जों आसा खालामदों रायजोफ्रा जिखिनि मावदों रायजोफोरनि थाखाय जिखिनि खामानि मावदों बेखौ आरो मोजांसिन मावलांबाय थागोन आरो रायजो राजाफोरनि गोजोनथाव खामानिखौ जों मावलांबाय थागोन आरो बेबायदि मावनो हायोबानो अन्तत रायजोफ्रा जोंखौ बजबगोन जोंखौ मोजां मोनगोन आरो बिदिनो हाजार हाजार मानसिफ्रा दिनै इउपिपिएलआव जुगदान खालामबाय थागोन जिहेतु नैबे खैराबारि बियाबा दायो बिजेपिनि आखायाव बे बिजेपि आखाइनिफ्राय लाबोनो हागोन होननानै सानो दानि जिथु परिबेस बेखौ नायोबाथ' बेखौनो बेबायदिखौ नुहुरो दा नायनायनोसै सम सफैथोंसै रायजोफ्रा सोरखौ होमारो सोर होमारा खिन्थु जों आसा खालामदों जे फैगौ समाव इउपिपिएलनि बिजाथि जों जुदि होयोबा इउपिपिएलआ देरहागोन गुबुन मोनसे फैबाय दायो